लोगोफोर, बर' हारिनि थाखाय, बड'लेण्डनि थाखाय जोहोलाव जोहोलावजोफोरा हाजोआव अरनबारिफ्राव थानानै पुलिसफोरजों आरो आर्मिफोरजों जुजिनानै जायफ्रा मुंख्लं जाबाय आरो जायफ्रा जोखोम जानानै बे अरनबारिनिफ्रायनो ओंखारबोनो हायासै, मुंख्लं जानांबाय आरो लोगोफोरा बेखौनो गारनानै फैनो गोनां जाबाय। गारबोनानै फैनांगौ जानायनि थाखायनो दुखुजों गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनाय मेथाइ बियो। ओंखायनो आङो बे मेथाइखौ खननायाव गोरोन्थि जायोब्ला आंनिफ्राय निमाहा बिखानाय थाबाय। अननानै आंखौ बर' फिसा होननानै निमाहा होबानो जाबाय। आं बिदिब्ला मेथाइखौ खननोसै। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, अननानै साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौ थुनानै अलाव दोनदो। आरो अननानै जायफ्रा बर' हारिनि थाखाय जिउ गोमाबाय आरो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लाबाय, बिसोरनि थाखाय लाइक होदो, बे भिडिअखौ लाइक खालामदो, आंनि खननायनि थाखाय नङाब्लाबो। बिदिब्ला आङो स्टार्ट खालामनोसै। बै हाजोआव आं लोगोफोरनि गोदै सहर थाबोबाय, बै हाजोआव आं लोगोफोरनि गोजा थैसा। हायाखिसै लोगोखौ लाबोफानो, हायाखिसै लोगोखौ लाबोफानो। थाबोबाय बै हाजोआव आं लोगोफोरनि गोथै सहर। थैनोसै समाव आंनि लोगोआ बुंदोंमोन, खारदो खारदो नोङो थैजों सिग्लाबना। आंनि लोगोआ बुंदोंमोन, न'आव खिन्थाहैदो। थैनोसै समाव आंनि लोगोआ बुंदोंमोन, खारदो खारदो नोङो। हायाखिसै न'आव लाबोफानो, हायाखिसै न'आव लाबोफानो। गुलि जानानै थैनोसै समाव बुंदोंमोन, आइखौ जोथोन लाहो। थैनोसै समा हजियै हजियै आंनिया। थोबसे दै बिदोङो गुलि जानानै थैनोसै समा बुंदोंमोन। आइखौ जोथोन लाहो थैनोसै समा हजियै हजियै आंनिया। थोबसे दै बिदोङो मोनलोङाखिसै लोगोआ थैनांमारबाय मोनलोङाखिसै लोगोआ मुंख्लं जाबाय। थाबोबाय बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सह' थाबोबाय बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोजाथैसा। हायाखिसै लोगोखौ लाबोफानो हायाखिसै लोगोखौ लाबोफानो। थाबोबाय बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सह'।